তিনি ত্রিপুরা মথানি অর চিনি কাছে রেলি তংমানি তাই অর বাজার সভাबो तंमानि जों सालनै सालथामनि सिगांनो पुलिस प्रशासननो चिनि पारमिशन सानै जे लाइरिमानि बरगाबो गसिलिया हठाৎকাই তিনি जों अर कथुम लाइमानि यागुलो हासिंगो आधा घन्टानि सिगां अर जोंनो साका नर अर कोनो रेलिबो खालायमांला बाजार सभाबो खालायमांला किछु खालायमांला आबोनि बागै दिनैनि सिनि अर खाथं खाजाखाय गोबां मा आमसायनि लुकुरो बाखक बुखक संजा फाइनेरो दिनै ब्लाइखै खा नांजाबायखा खा दुखु नांखा तामनि हिनबा जों कोनो राजनैतिक गैलिया जों नन पलिटिकल एक अर्गानाइजेशन बबागेरानि तैफांबाय सारा त्रिपुरायावनो जों बबागेरानि कगनो पिरि दंगो जोंनि दफानि कगनो पिरि दंगो दिनै त्रिपुरा मथानि अर चिनि कासे रेली तंमानि ताई अर बाजार सभाबो तंमानि जों सालनै सालथामनि सिगांनो पुलिस प्रशासननो चिनि पारमिशन सानै जे लाइरिमानि बरगाबो गसिलिया हठाৎকাই তিনি जों अर कथुम लाइमानि यागुलो हासिंगो आधा घन्टानि सिगां अर जोंनो साका नर अर कोनो रेलिबो खालायमांला बाजार सभाबो खालायमांला किछु खालायमांला आबोनि बागै दिनैनि सिनि अर खाथं खाजाखाय गोबां मा आमसायनि लुकुरो बाखक बुखक संजा फाइनेरो दिनै ब्लाइखै खा नांजाबायखा खा दुखु नांखा तामनि हिनबा जों कोनो राजनैतिक गैलिया जों नन पलिटिकल एक अर्गानाइजेशन बबागेरानि तैफांबाय सारा त्रिपुरायावनो जों बबागेरानि कगनो पिरि दंगो जोंनि दफानि कगनो पिरि दंगो आधा घन्टानि सिगां जोंनो साका जेनार अर कोनो रेलिबो खालायमांला मिटिंबो खालायमांला सामनिबो खाक्ति अमहाय पुलिस प्रशासननि हयते अर ओसि थानानि ओसि उदयन देव बर्मा ओ चाम्पाहरनि ब साहका जार दरनो एसपीओ केम्प गाबोनि बागैनो जों दिनै अरनि प्रग्रामनो जों बरननि गवै जों सन्मान जानोगै जों केन्सेल खालाया कोनो जुंगाल खालायजागै जों खा खालायो जे ताबक बुबागेरानि तैफांबाय त्रिपुरा मथा त्रिपुरा हास्तेनि लुकुरक जेबाबेके सिसावै फायका এবং बुबागेरा जे त्रिपुरा सारंनो मोथांनाय हिनै जे खरांथि सावै थानसानि जे खरांथि सावै त्रिपुरा हास्तेव ताबक सारा त्रिपुरानो जे कलैरि बुसारिखा बेबोनो थोंखोरों रक आबोनो किरिजागै दंगो गांखा खालायो तिनि बेहेला बारिवो तिनि अ केन्सेल खालायमानि सिन मिटिं न अरबो राजनैतिक कैसा कन्सपिरेसि दंमानो एवं बरक निजे सरासरि नुकजायावै म पुलिस नि माध्यमे जेहेतु बरक क्षमता दंग प्रशासन नि माध्यमे खाय बरक मनो कन्सपिरेसि खालायसिन अ मिटिं न तिनि केन्सेल खालायखाना हने जों खा खालायो तामनि हिनबा सारा त्रिपुरा राज्य जत जागानो जत मथानो जुदि खालाय दंमानो हंगा काला बारिवो त्रिपुरा मथा एकटा नन पलिटिकल अर्गानाइजेशन जों रवीन्द्रनाथनि मांथं माकान्त बुसखाङो कायमेन अमनो तुई रेली खायनानि बा तिनि खताङै बादां खाबा जोंथ अर राजनैतिक बुट सानानि बागै तिनि रेली खालायगला खामु तामनि बादा तिनि अ बेहला बारिगला तामनि बादांखा अयनो थानावनो कोनो बादा खालाया अयनो अंकवनो डिस्ट्रिक्टनो कोनो बादा खालाया ओय तिनि अ खवाय बेहला बारि आमसायो विशेष करे चाम्पावारनि आमसायो ताङै बादा खालायजाखा अबनो जों वान सुगै नायखा जे अमनो उकलगो हुजागै একটা রাজনৈতিক কনস্পিরেসি दंग अम बिलाइनो साया थिनांगो बरक ब राजनीति जुदि खालाय तंखाय बरक ब सालसा अमनि किफिलि यागुल मानै मानो तामनि हिनबा अम कालचारनो जों बन्द खालायनानै नांगौ कारण भारतनि संविधाननि एक रायदातै जों जेकुनु बरकनो थानि चिनि ककपिनानि चिनि राइट्स दंग आबो चिनि संविधानिक अधिकार ओंखाय चिनि अ सांबादिनिक जे अधिकारनो जारा कासुनाय बरक संविधाननि बिरुद्धि आबोनि बागैनो जों नायो जों मनो ब्लाइके सेलेंका तिनि जेसिन प्रग्रामनो केन्सेल खालायरिमानि एवं जों खा खालायो प्रशासन जतननि बागैनो खानांमानि क त्रिपुरा मथा चिनि आश्रामबारि केन्द्रनि एवं बेहला बारिवो जों तिनि कैसा चिनि ब्लक कमिटिनि मिटिं ताई ब्लक कमिटि तिनि संनानि जों तंमानि एकाय खातुं खाजाखाय ब्लक कमिटिनि परे जों ओ रवीन्द्रनाथनि मांथं उमाकान्त एकाडेमि बुसखाङो जे कायजांमानि आबोनो प्रोटेस्टेसन कैसे रेली खालायनायनि बागै जों अर तिनि जत प्रिपारेसन खायका आबोनो परे बसों कैसा बाजार सभा खायनायनि हिनै सिगां बायरानो
पुलिसनो जों पारमिशन सानै कक बुलायदोंमोन किन्तु पुलिसनो कक बुलायरिफानो बरक कक बुलायना रेगलिया बरक साइड हका जे नरक खायदे जत जागानो खालायजागै दंग गाय गन्दगोल सिमिता खायदे होननाय ओंखाय जों अब बंनि कक मानैनो जे अर तिनि बाजाराव जों कायसा बाजार सभा तै रेलि खालायनायनि बागै जेता सारा त्रिपुरा राज्य ताबो खालायजागै दंग एगमते हायकेनो अरब जत गभर्नमेन्टनि जेता राज्य तंमानो मानिवै जों अर तिनि खालायनायनि बागै जों तिनो कुथुमलायमाने गोबांबो बरनो कुथुमका गाय ताबुक समान खायै प्रशासन इनको मखल लिना नंथन केबनो नायो केबनो इनको थिखलायो अमति खलाया खायकेनो सामान होना खाखलायो पाठ्यकथा से कक सुमुं जेता अमहाय जे ताबुक program canceling thangka ba omohai norok ta buskango bo hai rok appreciation ni norok wansugi tong tabu जों buskango to जों खायनाय जों SP मिथानि थानाय बा कुसुगो बो जों सानानि चेष्टा नाय जों अर पुलिस प्रशासन अर जे SDP नो जों फोन खायका SDP नि फोन बन्द मानखा दा प्रथमकाय कलुंखा रिसिभ खायलिया तारपरे काय बन्द खायलाय जाका तारपरे एंगेज मानखा गाय कोनोंको खायलिया इंगा काय जों चाइतखा जों सानानि नायमानिखा मसे जे जों अर कोनो गन्दगोल खालाया जों निजेनो अमनि दायित्व नावैनो जों अरंको खायनाय ताबसो पर्यन्त चिनि तिप्रा मथा विभिन्न जागाय रेलि जे खालाय दंमानि ताबसो पर्यन्त एबन कोनो जागा करे जेता रंको लायमानि कामियाबो तो गोलागातिव जों हाति कतल खायफै आरबो तो कोनो गन्दगोल करे कोनो जागा कोनो बादाकले पुलिस प्रशासन न होते आरब मिया प्रोटेक्शन वरिखा हेंगा काय तिनि अ चाम्पा हावर थानानि अदिनो जुदि खालायनानि थांना क्षेत्रआव काय ताङै मसे काय केबें मुङा सायखाबा अमनि उकलग राजनैतिक कन्सपिरेसी एकदम स्राय स्राय दङ जोंनि मकलक लायखा